मैगं खादों नै जोंहा मानामुनि ओइ गारदोंसो जायाहाय बिनिया माबा गारदोंसो दासो मोनदों जेनेबा नायलाय मानसि गाज्रि ओइ बिलाइ बावदों बे खन माबा खन बांखानायखौ जिगाबखौ आरो गारफिननो नागिरो आरो गारफिन होनाहाय बिनो ओइ नांगौ ओरै आयौ जायाखैहाय नोंना मनाखौ लानु बावदों माबायदि नागिर आब' नागिरदि नाय गसंनाया मा साइजनि गसंदो नागिर दे आब' आबाद जानो खाद' मैगं खाद' आरे ओइ आसानखौ सोना लादां जों सोबावसै दे थाखुमादि दाव आगं नै मोजां जाजायोहाय गोरलैया बिराद दंखायो मानामुनिया जों दाबो थाङाखै दहाय 12थायावनो फैनाय ओमफ्राय नै मोनालायसिगोन बाल्थिंसे हाबावसिगोन जों बेखौ मा खालामनानै जागोन एथ' बुरजा नै धनिसखाया जोंना खामानि बारायनानैसो होयो उफाय गैया मानसि लाखिग्राबो गैया नालाय ओंखायनो नाराबारि साराबारि लाबोनांगौ जायो जोंबा गोदो माबायदि देरबोनाय फात्ता गैया दासो अन्थाव नुयो जोंबा सिख्लायाव मा जादों ना दाउखि जाबोदों ना गावनि खिखौनो खिनानै खनजानायमोन बबाव सोर फात्ता मोननो दा माथो सिनानै थायासै जेबो सिनानै खथ्थ' स्लिमबावसो जानायबाबो ना धनिसखा ओइ धनिसखा स्लिम जाहांदोंसो ओइ धनिसखा बोलो जायगा थाइसेयाव बिदि गेलेबाथ' मोजां जे फैसाब्लाबायो नाराखौनो नै खा इखौ जानांगौ जा नै आं खानसै दे नै नै बे गोदो खादु जादु दे खादु आमोन दे मैगं खानाय बिदि जाबाय नोंना mana belikannya ini lupa sungguh ini bawa sungguh ini guna pak nơi thầy जा aku 이리 나라바리याव हारसिं गालांनांगौ आरो नोंखौ अबेथिं थांगोन दा बिसोरो आयु deh bah di ya begaya iya
Đi. Habo. Habo. Habo dia begini. Habo. Boleh. Aku boleh. Habo. Habo. Ya. Mà aku sabra ni kan kan lai. Ni kon ke bai. Ala guri di ko rong jak ke. Này tôi đi cái này này. Này. Mà mẹ huni thai cha cha ni. Áp. Này mưa sẵn ạn ơi. Malah Kristen Farani. Ji moजां सोनाब फारायाव मेथाइ दामदों ख्रिस्टियाव गाहोदों मोसानाया. मा दाखोर गाना होदों बियो. गैलाहाय. दाखोरखौसो दैखांगासिनो. जिगाबखौसो. बोलो? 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 बोलो बोलो. Di. Abu. Jangan besar dong. Agak untuk di. Kau hai dia. Ya. Ayu, padu tak? Mutha. Gian lagi. Chà bay. Đi lan lấy. Chà bay. Lư lạ. No. Hey. Ari. Ni. Jaga. Gila. Hah? Hai Tanuska. Hilang deh. Tadung tanda deh. Apa nak dung tanda deh. Tu deh. Tanda deh. Anjing aku dah tahu kayu. Serba biji mesane renggo na. Mak, kudu dah. Ayo, aku mundang. Wah. Dinding. Taniska dinding. Dinding. Huna nó lấy. Ơi. Kusung ah? Are, kusung ah? Iyan. Ai. Dia kusung dia naruh kusung dia. Anjing dia. Roh. Kalau. Bak anda di. Dah. Dia kusung dia. Ayu hai. Hai. Jauh hai dia. Jadi ke sana je naik lagi. Halang jauh. Hai jai. Karbon ini yang terlebih dah. Hai jai. Mung bay. Mung nào bay thắng xí bây giờ. Bây giờ.